खुलुमबाय बयखौबो। आदानि कम्पानि थार्मेल पावार प्रजेक्टनि सोमोन्दै सासे सुबुङा भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बिनि उनावहाय नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायगोन होननानै आङो आसा खालामबाय। खुलुमबाय लोगोफोर। दिनैनि बे भिडिअखौ आं पर्बतजरानि जोंनि बर' हारिनि मानसिफोरनि कारनै बनायदों आरो खालि बेसोरनि कारनैल' नङा, जोंनि बर' हारिनि सब मानसियानो बे भिडिअखौ नायनांगौ। नायनानै शेयार खालाम जेसेबां हायो आरो लोगोसे बे गाज्रि टाइमाव पर्बतजरानि मानसिफोरखौ जों जुदि एसे सापर्ट खालामनो हायोबा मेन्टेलि, फिजिकेलि जोंनि कारनै बहुद गोदोर बाथ्रा। फार्स्टआवनो आं बुंनो थाङो जे जेब्ला आं इन्जिनियारिं कमप्लिट खालामनानै एमटेक खालामदोंमोन आरो एमटेक खालामनायनि उनाव आं जेब्ला एसिसटेन्ट प्रफेसारमोन मेकानिकेल इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव, बे टाइमाव आं बहुदखिनि पावार प्लेन्ट आं भिजिट खालामदों। Thermal power plant, hydro power plants आं भिजिट खालामदों आरो थांनानै प्लेन्टसआव थांनानै नायनानै स्टुडेन्टसफोरखौ लांनानै आं जि बुजि मोन्दों, बेनि मेरिट्स, डिमेरिट्स, एडभान्टेज, डिसएडभान्टेज जि बुजि मोन्दों, आं बेखौनो आंनि नलेजनि थ्रुयै आं नोंसोरनो दिनै खोन्थानो सानदों। स' आं दिनैनि बे भिडिअआव जेसां सिम्पोलहाय, आं टेकनिकेल टार्म्स जेबो इउस खालामा, मानिकि आं जुदि टेकनिकेल टार्म्स इउस खालामोबा बुहुत मानसियानो बुजि मोननाय नङा। बे भिडिअ सबनि कारनै सासे आनएडुकेटेड मानसियाबो जे पावार प्लेन्टनि बिखय, थार्मेल पावार प्लेन्टनि बिखय बुजिमोन, बेखौनो आं सानो। आं बिराद सिम्पोलै आं नोंसोरनो बुजायनो ट्राइ खालामगोन जे थार्मेल पावार प्लेन्टसा जुदि पर्बत जरायाव फायोबा, जुदि इनस्टल खालामनाय जायोबा मा मा प्रब्लेम जानो हानाय, because आं मिथिगौ थार्मेल पावार प्लेन्टसनि डिसएडभान्टेजआ बारा। सबनिफ्राय प्रथम नोंसोर बुजि मोननांगोन जे बे थार्मेल पावार प्लेन्टआ मा। एक्चुअलि थार्मेल पावार प्लेन्टआ बिराद मोनसे गोदोर साइट, मोनसे बिराद गोदोर एरिया कभार खालामो थार्मेल पावार प्लेन्टआ। आरो थार्मेल पावार प्लेन्टआव बहुद गोदोर गोदोर मेसिन्स थायो आरो मेन खामानियानो जाबाय थार्मेल पावार प्लेन्टसनि या जिकुनु पावार प्लेन्टसनि इलेक्ट्रिसिटि नङाबा कारेन्ट प्रडिउस खालामनाय, कारेन्ट जेनेरेट खालामनाय। स' जेब्ला बे थार्मेल पावार प्लेन्टसखौ पर्बत जरायाव इनस्टल खालामनाय जागोन, बानायनाय जागोन, एरिया बहुद गोदोर। बेनिखायनो इसोरो मा खालामगोन? बहुद मोनसे गोदोर एरिया लागोन मानसिफोरनि। जेरै लिरनाय दङ, 3400 माने बिघास अफ लेन्ड जोंनि पर्बत जरानि मानसिनिफ्राय लानायदों। स' बे जायगायाव जेसांबो बिफां दङ, स' बिसोर दानजोबगोन। फार्स्ट बाथ्रा बेनो। आरो बेनि कारनै जों मिथिगौ बिफां दाननाय लोगो लोगोनो बेनि एनभायरनमेन्टआ बेसां, एनभायरनमेन्टेल एफेक्टआ बेसां जानो हानाय जों सबबो मिथिगौ। गरमा मारै बारायलांबाय थादों, जों बेखौबो मिथिगौ। आं लासै लासैनो फैगोन आरो मा मा डिसएडभान्टेजेस, बाट आं सिम्पलि मोनसे बाथ्रा बुंनो सानो जे बहुदखिनि एरियाखौ इसोर कभार खालामगोन आरो बहुद बिफां लाइफां दाननाय जागोन। आरो नेक्स्टआनो जाबाय जेब्ला बे पावार प्लेन्टआ इनस्टल खालामनाया कमप्लिट जागोन, इसोर केटामान इन्जिनियार, सुपारभाइजार्स, टेकनिशियान्स, केटामान क्लिनार, साफाइवाला, केटामान ट्राक ड्राइभार, केटामान इसोर 100था 200था इसोर मा खालामगोन, ग्रेड 4 साफाइवाला बिसोरफोरखौ रिक्रुट खालामगोन। आरो बेनि गेजेराव आं सानो हार्डलि इसोरो 100था 200था लकेल मानसि लानो हानाय एज एन हेल्पार। आरो सोरबा एडुकेटेड इयुथ दङबा बे एरियायाव, इसोरो एज एन इन्जिनियार नङाबा एज एन सुपारभाइजार इसोर लानो हानाय, बे आलदा बाथ्रा। बाट बेसोरदि बुंबाय थादों जे 8000 टु 10,000 इसोर रिक्रुट खालामगोन। नाय, आं बहुदखिनि पावार प्लेन्टस थांदों, बहुदखिनि इन्जिनियार्स दं रायलायदों, जिरायनानै रायलायदों, इसोर दां सा लोंदों, बाट आं हार्डलि 200 टु 300 मेन पावारल' नुदों। आं हार्डलि 300, 400 या मेक्सिमाम 500 केटामान पावार प्लेन्टसआव थानो हानाय, गोदोर गोदोर पावार प्लेन्टसआव जेराव गोदोर गोदोर सेटआप दङ बेफोराव थानो हानाय। बाट 500नि आं बारा खिन्थु मेन पावार बारा खिन्थु आं मानसि नुवाखै मोनसे पावार प्लेन्टसआव। स' आं सबनिसाय प्रथम बुंनो थाङो जे 8000निफ्राय 10,000 इसोर साख्रि होगोन होनदों, सबनिसाय मिसा बाथ्रा। इसोर जेब्लाबो होनो हाया। आरो आं इसोरखौ चेलेन्ज खालामनो नागिरो, इसोर जुदि 8000 टु 10,000 जुदि इसोर साख्रि होनो हायोबा, आं इसोरखौ अपेन चेलेन्ज खालामनो नागिरो। इम्पसिबोल, बे इम्पसिबोल। दा जों सेकेन्ड प्रब्लेमखौ रायलायनि। नाय, जेरै मोनसे गारिया खारनो कारनै पेट्रल आरो डिजेल नांगौ जायो, पेट्रल डिजेल नङाबा गारि मोनसेया खारा, अपारेट जाया। बेफोरबायदिनो मोनसे power plant, thermal power plant, specially thermal power प्लेन्टखौ रान खालामनो कारनै, अपारेट खालामनो कारनै, बेखौ सालायनो कारनै एक्चुअलि कल नांगौ जायो, कयला नांगौ जायो हा। आरो दा कयलाया बेफोरबायदि नङा जे 1 किल' 2 किल' कयला। Millions and million tons of खयला नांगौ जायो मोनसे पावार प्लेन्टखौ अपारेट खालामनो कारनै। बे खयलाखौ लाबोगोन इसोर, लाबोनानै इसोरो मोनसे, आं पार टेकनिकेलाव थाङा, आं सिम्पलि नोंसोरखौ मोननै बुस्थु, मोननै टार्म्स बुंनि, नोंसोर बेखौ मनाव लाखि। मोनसे थाखो ब्रयलार, मोनसे बयलार थायो आरो बयलारजों मोनसे चिमनि ना थायो। जेरै इटा भातायाव मोनसे चिमनि थायोना, सानिफ्राय धुवा ओंखारलांनो कारनै, बेफोरबायदिनो सेम मोनसे बयलार थायो, बयलारजों मोनसे चिमनि नांना थायो, स' that चिमनिनिफ्राय धुवाया ओंखारलांनो हायो। नाव इसोरो मा खालामगोन? पावार प्लेन्टआव, थार्मेल पावार प्लेन्टआव मा खालामो? खयला लाबो, बिराद बिराद बुरजा बुरजा इसोर खयला लाबो। Millions and million tons of खयलाफोरा use जायो। बेफोरखौ लाबोनानै इसोरो मा खालामो? बयलाराव लाबोनानै इसोरो अर जलायना होयो, थारमाने खयलाखौ बार्न खालामहोयो इसोर। आरो जेब्ला खयलाया बार्न जागोन आरो खयलानि धुवाया बे चिमनि, जि चिमनिया बयलारजों नांना थायो, बे चिमनिनिफ्राय सायाव एटमस्फेयाराव ओंखारलांगोन। दा बाथ्राया बे जाहैबाय, जेब्ला बे खयलाखौ 24x7, means every month, means 365 days, जेब्ला इसोरो मोनसे साइटआव, मोनसे जायगायाव जलायबाय थागोन, मा जागोन? बे एनभायरनमेन्टनि टेम्पारेचारा बारिलांगोन, अभियासलि बारिलांखागोन। नाय, दा बिफां दाननायनि कारने टेम्पारेचार बारिखाबाय बे जायगानि पर्बतझरानि टेम्पारेचारा। दा सेकेन्ड प्रब्लेमा मा जाबाय? बे खयलाखौ जेब्ला 365 डेज मोनसे पावार प्लेन्टआव जलायबाय थागोन, मा जागोन? बेनि साराउन्डिंस एरियानि टेम्पारेचारा आरो बारिलांगोन, मिन्स ग्लबेल वार्मिंआ बेयाव नेचारेलि जाहैगोन आरो मानसिफोरा थानो हाया जागोन। अभियासलि टेम्पारेचार ओरैनो बारिलांबाय थादों आरो दा पर्बतझरानि मानसिफोरा बे प्रब्लेमनि कारने आरो थानो हाया जालांगोन। दा जेब्ला millions and million tons of खयलाखौ जेब्ला जलायनाय जागोन, बे खयलानिफ्राय बहुद खिनि धुवा ओंखारगोन। बे धुवाखौनो बुङो हट फ्लु गेसेस आरो बेखौ बुंनो हायो जों ड्राइ एस होननानै बुंनो हायो। नाव बे ड्राइ एसआ, बे हट फ्लु गेसेसआ मा जागोन? सायाव थांनानै एटमस्फेयाराव ओंखारलांगोन, थारमाने सायाव ओंखारलांगोन। आरो बे हट फ्लु गेसेसआव नोंसोरा मिक्स थायो carbon dioxide, carbon monoxide, sulphur dioxide आरो केटामान हार्मफुल गेसेस। आरो बेफोर गेसेसआ एनभाइरनमेन्टनि कारने बहुद बारा गाज्रि। बेफोर गेसेसनि कारनैनो जोंनि टेम्पारेचारा, जोंनि एटमस्फेयारनि टेम्पारेचारा बारिलांबाय थादों। आदसा, बे थांनानै दा मा जागोन? सानि एयार, मोजां एयारजों मिक्स जाहैगोन आरो बे सानि एयार जेब्ला मिक्स जागोन, बे सानि एयाराबो पलिउट जाहैगोन, मिन्स एनभाइरनमेन्टेल पलिउसन मोनसे जाहैगोन। आदसा, दा मा जागोन? बे पलिउटेड गेसआ एनभाइरनमेन्टआव बे थांनानै जेब्ला मोजां गेसजों मिक्स जानानै बे मोजां गेसखौबो गाज्रि खालामगोन, एटमस्फेरिक गेसेसफोरखौ, मिन्स बे गेसेसआ दा लासै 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 लासैनो बे एरियायाव स्प्रेड जागोन आरो लास्टआव थांनानै बे हट फ्लु गेसेसआ, बे कयलानिफ्राय ओंखारनाय गेसेसफोरा मा जागोन? खाथि खालानि फुख्रिफोराव, टिउबवेलाव, जानाय दै, लोंनाय दैफोराव, नङाबा बिराद गोदोर गोदोर जुदि रिभार दङो, बे रिभाराव थांनानै मा जाहैगोन? पलिउट खालामहैगोन थारमाने। आरो बे दैफोरा मा जागोन? हार्ड वाटाराव कनभार्ट जागोन। आरो जेब्ला जों बे दैखौ लोंगोन, जेब्ला जोंनि गथ' गथाया बे दैखौ लोंगोन, केन्सार जानो हानाय, स्किन इरिटेसन जानो हानाय, मेगनाव प्रब्लेम जानो हानाय, हार्टनि प्रब्लेम जानो हानाय, लिभारनि प्रब्लेम जानो हानाय, स' भेरियास डिजिज जाहैनो हानाय बे दैखौ लोंनायनि खार'नै। बेथ' जाहैबाय दैयाव मिक्स जानानै दैखौ पलिउट खालामनानै मानसिनि भितराव जेब्ला बे दैया थांगोन, बहुदखिनि डिजिज लाबोगोन, बे जाहैबाय। दा जों रायलायनि एयार पलिउसन। जेब्ला बे हट फ्लु गेसेस, चिमनिनिफ्राय ओंखारनाय बे हट फ्लु गेसेसआ जेब्ला एनभाइरनमेन्टआव थांनानै एनभाइरनमेन्टनि एयारदो, एनभाइरनमेन्टनि हावादो मिक्स जाहैगोन आरो जेब्ला जों बे हावाखौ, बे एयारखौ जों जेब्ला इनहेल खालामगोन, जेब्ला गावनि भितराव उखा लानानै लांगोन, बे मा खालामगोन? बे थांनानै जोंनि लांसखौ एफेक्ट खालामनो हानाय, लांसआ गाज्रि जानो हानाय, रेसपिरेटरि अर्गेन्सफोरा गाज्रि जानो हानाय, लांस केन्सारबो जानो हानाय, मेगननि प्रब्लेमबो जानो हानाय। स' बेनिखायनो बुंदों जे प्रजेक्टआ जरायाव जि प्रब्लेम फैगासिनो, बे बहुद डेन्जारास प्रब्लेम। जुदि मानसिफोरा जुदि दा स्ट्राइक खालामाबा बेलेग उपाय गैला, हेल्थनि खार'नै बहुद गाज्रि जागोन। आं बेलेगथ' मिथिया, आं जेसां मिथिगौ, आं फरायनानै जेसां मिथिगौ, आंनि जेसां नलेज दोङो, आं बेनि कम्पेयारावसो बुंबाय थादों जे पर्बत जरायाव जुदि बे प्रजेक्टआ जुदि फायोबा मा लाब जागोन, मा लाब जाया आं मिथिया, बाट मानसिफोरनि हेल्थआ डिटरियेट जागोन, मानसिफोरनि हेल्थआ बहुद गाज्रि जालांगोन, मानसिफोरनि हेल्थआव बहुद कम्प्रमाइजेस फैगोन। आरो सबनिस्राय गोदोर बाथ्रा आं बेयाव खोन्थानो थाङो जे जायफोर प्रेगनेन्ट वमेन, बिसोरनि खार'नै बेफोरबायदि एनभाइरनमेन्टआ बहुद गाज्रि। बेफोरबायदि। हिनजावा जायफोरा प्रेगनेन्ट, बेफोरबायदि प्रेगनेन्ट हिनजावा जेब्ला बेफोरबायदि पलिउटेड दैखौ लोंगोन, बेफोरबायदि पलिउटेड एयारखौ इनहेल खालामबाय थागोन, गावनि भितराव उखा लानानै लांबाय थागोन, चान्सेस थायो जे गथ'फोरा जेब्ला जन्म जागोन एबनर्मेल जाहैनो हानाय, बेबो चान्सेस थायो। खिन्थु बेथ' जाहैबाय पावार प्लेन्टनि जेसां डिसएडभान्टेजेस, मा मा प्रब्लेम जानो हानाय, आं बेखौ खोन्थाजोब्बाय। दा आं नोंसोरखौ खोन्थानो सानो जे जुदि पर्बतझरायाव नोंसोरनि जायगायाव जुदि थार्मेल पावार प्लेन्टआ आदानिया लाब मारो, नोंसोर जुदि हा एगारनाय होनबाथ' इनस्टल जाखागोन, नोंसोरा मा लाब जानो हानाय? नोंसोरा बेनो लाब जागोन जे इलेक्ट्रिसिटि मोनगोन। मेबि नोंसोर खाथियाव थानायखाय नोंसोरनो फ्रि इलेक्ट्रिसिटिबो खालामना होनो हानाय, बे मोनसे कम्पेनसेसन हमना ला। लोगोसे 100था 200था इसोर मानसि एसे हेल्पार लानो हानाय। सोरबा जुदि एडुकेटेड मानसि दोङोबा पर्बतझरायाव, बेसोरखौ सुपारभाइजार नङाबा एज एन इन्जिनियार, सोरबा जुदि इन्जिनियारिं फरायनाय गथ' बोरै बेकार दोङोबा, बेसोरखौ इन्जिनियार्स एज एन इन्जिनियार्स recruit खालामनो हानाय। सोरबा सोरबि जुदि साहा होनो हायोबा, खाथि खालायाव साहा, पकरि, सिंगरा बानायनो हानाय। हार्डलि बेफोरल' जागोन। आरो सबनिसाय गोदोर भुलानो जाबाय 8,000 to 10,000 jobs होगोन होनो। सबनिस्राय बे ब्लान्डार, इसोरनि सबनिस्राय बे ब्लान्डार स्टेटमेन्ट जे 8,000 to 10,000 jobs। Trust me, आंखौ बिसास खालाम, आं पावार प्लेन्टआव थांना फैदों, आं खिन्थु नुवाखै। आं हार्डलि आं 400बो नुवाखै, आं हार्डलि 200 300था मानसि नुदों। बेयावबो इन्जिनियार्स थायो, बेयावबो सुपारभाइजार्स थायो, टेकनिसियान्स थायो, लेबार्स बुहुत थायो, ट्राक ड्राइभार थागोन कल लाबनो কাৰণে, बेखिनिल'। थ' एडभान्टेजआ बहुत खम, एडभान्टेजआ बहुत खम। खिन्थु पावार प्लेन्टनि, थार्मेल पावार प्लेन्टनि डिसएडभान्टेजेसआ बहुत बारा, स्पेसियेलि हेल्थनि कारने, स्पेसियेलि हेल्थनि कारने। आरो बेनिखायनो आं पर्बतझरानि मानसिफोरखौ रिकुवेस्ट खालामो जे काइन्डलि कम्प्रमाइजआव फायनाङा। आरो जेसेबांबो फैसा होयो इसोर आदानिफोराथ' एसे इसोर बिजनेसमेन, इसोर इन्डास्ट्रियलिस्ट, इसोर एसे लुबोगोन नोंसोरनो जेरै ओरै खालामना होगोन, ओरै फैसा होगोन। स' एसे एला फैसानि कारनै गावनि हाफोरखौ फाननाङा। इफोर फैसाखौ गाबोन नोंसोरो लोंनानैनो फोजोबगोन। खिन्थु हा थाबा नोंसोरो एटलिस्ट फिउचार, गावनि गथ' गथायनि फिउचारनि बाथ्रा नोंसोर भाबिनो हायो। आरो हानि प्राइसआ बारायलांबाय थायो। खिन्थु गाबोन जुदि नोंसोरनो इसोरो 50,000बो होयो, 1 लाखबो होयो, लोंना जानानै बेफोरो गैया जालांगोन। स' बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो। आरो हेल्थ प्रब्लेम्स, नोंसोरनि फिउचारनि कारनै बुंदों, नोंसोरनि गथ' गथायनि कारनै बुंदों जे हायोबा जि आन्डार एनि सार्कामस्टेन्सेस हाफोरखौ हेगारना होनाङा। फिउचारनि बाथ्रा दोङो आरो हेल्थनि बाथ्रा दोङो स्पेसियेलि। आरो बे भिडिअनि थ्रुयै आं गासैबो बर' हारिनि मानसिफोरखौ आं बुंनो थाङो जे बे गाज्रि टाइमनि समाव जों बर' हारिया गावनि इउनिटिखौ एक्सुवेलि देखायनांगौ मानसिफोरनो, बेलेग हारिनि मानसिफोरनो जोंनि इउनिटिखौ देखायनांगौ, जोंनि पावारखौ देखायनांगौ, जोंनि कारेजखौ देखायनांगौ। जों हार मानिनाङा। आरो दिनै जुदि जों गावनि हाखौ ओरैनो आरामसे जुदि आदानिनो जुदि हेगारना होयोबा, गाबोन जोंखौ इसोरो चान्स मोनगोन, जोंखौ बुरबक सानगोन, जोंखौ सानगोन जे खर'आव जेबो गैया इसोरा, बेनिखायनो आरामसे हेगारना होदों। बेनिखायनो जुदि दिनै जुदि पर्बतझरानि मानसिफोरखौ इसोर टारगेट खालामनायाव जुदि साक्सेस जायोबा, गाबोन जोंनि जायगाबो जानो हानाय, जोंनि जायगायाव फैनानैबो इसोरो हा लानो हानाय। माबा मोनसे प्रजेक्टनि कारने बिजनेसमेन, इन्डास्ट्रियेलिस्ट इसोरनो हा नांगौ जाबाय थायो। आरो बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो जे बे गाज्रि टाइमाव जों जुदि बर' मानसिया गावनि मानसिफोरखौ जुदि जों सापर्ट खालामनो हाया, प्रब्लेमनिफ्राय जों जुदि बोनो हायाबा, प्रब्लेमनिफ्राय जों जुदि सेभ खालामनो हायाबा, खिन्थु आलदा गुबुननि मानसिफोरा चान्स मोनगोन, टारगेट खालामबाय थागोन बर' हारिखौ दुरबल साननानै। आरो जों गावनि दुरबलखौ बेलेग हारिनि सिगाङाव केथियाव देखायनो नाङा। स' काइन्डलि बे भिडिअखौ नोंसोर हायोबा शेयार खालाम। आरो बेफोरबायदि गाज्रि टाइमाव, बेफोरबायदि प्रब्लेमनि टाइमाव आं बेखौनो प्रे खालामो जे पर्बतझरानि मानसिफोरा जेसां हायो थाबैनो बे प्रब्लेमनिफ्राय जेन ओंखारबोनो हायो, गावनि हाफोरखौ जेन सेभ खालामनो हायो, बेनो आंनि प्रेया थाबाय।